अनजालु फरायसुला फरायसुलि नोंथांमोननो आं दिनै देखायगोन गुड हेन्डराइटिं एबा बिउटिफुल हेन्डराइटिं मारै लिरनो। स' बिउटिफुल हेन्डराइटिं लिरनो थाखाय नोंथांनि खोलोमा गिबियाव मोजां जाग्रोनांगोन, मोजां स्रोद स्रोद नांनाय जानांगोन, हब्रा हब्रा जानो मोननाय नङा खोलोमा। बिनि उनाव प्रेक्टिस खालामनाय समाव नैबायदि रुलिं पेपार कपिखौ रुलिं थानाय आस थानाय लानांगो। बेनिफ्राय नोंथाङा गिबियाव एल्फाबेटफोरखौ मोजाङै प्रेक्टिस खालामग्रोनांगो। माने केपिटेल लेटारनि जिथु कार्सिभ हेन्डराइटिं, कार्सिभ एल्फाबेट लेटार्स आरो स्मल लेटारनि कार्सिभ बे एल्फाबेट्स बेफोरखौ गिबियावनो खनसे लिरना लाग्रोनांगो आरो मोजाङै खेबसे लिरग्रोनांगो। मानो होननानै बुङोबा जोंनो मास्टारफ्रा जिबायदि फोरोंदोंमोन खायसे खायसे नंथारैखौनो एआ माबायदि बेबायदिखौनो लिरा, बोरैबा गावनि स्टाइलाव लिरो। आंथ' खेबसे बुंदोंमोन सासे फरायसाखौ, नों एखौ मानो बिदि लिरो? आं सोंबाय एआ बिदि नङा नङाना, बिजाबाव एआ जिबायदि दङ बेबायदि एक्जेक्ट बेबायदिनो लिरो होनना बुंबाय। ओइ नङा आं बिदिनो लिरो सार होनना बुंदों। आरो बेबायदि लिरबा बोरै जानो, बेबायदि लिरबा जाया नङाना, एआ बेबायदि नङा नङाना, एखौ नों बिजाबाव नायना ला एआ माबायदि। कार्सिभ हेन्डराइटिंनि स्मल लेटारनि ए, कार्सिभ हेन्डराइटिं केपिटेल लेटारनि ए माबायदि बेखौ नोङो मोजाङै खेबसे नायनानै ला आरो एक्जेक्ट बेबायदिनो लिरनो सोलों, अब्लानो नोंनि हेन्डराइटिंआ मोजां जायो। आं दा लिरनानै देखायनि, माने लिरनोसै आङो गुड हेन्डराइटिं। हमना ला जिया नैया, जिया बे जाबाय केपिटेल लेटार कार्सिभ, गुड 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 हेन्डराइटिं। Good handwriting is a part of education. So we should make a habit of writing beautiful handwriting. Beautiful handwriting as well as reading. बेफोरखौ ओरै बया लिरनांगो हेब्रानानै। Beautiful handwriting can attract the examiners while checking your exam answer scripts. We should always make practice of writing an attractive
of writing beautiful and attractive handwriting. Many people think many people think beautiful beautiful handwriting is not important, necessary, but gila. So बेबायदि एसे प्रेक्टिस खालामनाय समाव लासै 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 लिरनांगो बेनिफ्राय एसे स्पिडखौ बारायलांबाय थानांगो आरो बिजाबाव जिबायदि दोङो एल्फाबेट्सफ्रा बिदिनो लिरनांगो गावनि गोसो बायदि लिरनाङा खायसेया गावनि गोसो बायदि लिरो आरफोरखौ गावनि गोसो बायदि लिरो एफोरखौ गावनि गोसो बायदि लिरो नाथाय बिजाबाव कार्सिभ स्मल लेटार एल्फाबेट्सफ्रा माबायदि दं आरो केपिटेल लेटार कार्सिभ जितु हेन्डराइटिंनि थाखाय दंखायो बिजाबाव बेखौ नेटआवबो डाउनलड खालामना मोनो बे बुस्थुफोरखौ नोंथाङा बे एल्फाबेट्सफोरखौ केपिटेल लेटार आरो स्मल लेटार कार्सिभ हेन्डराइटिंनि बेफोरखौ खेबसे जों गिदिर मानसिफ्रा एसे गिदिर फरायनायफ्रा माने हाई स्कुलफोराव फरायनाया एम इ स्कुलफोराव फरायनाया बेफोरखौ ए बि सि डिखौ कार्सिभ हेन्डराइटिंनि जितु ए बि सि डि एल्फाबेट्स बेफोरखौ खेबसे खेबनै नायबानो गोसोआव थायो थ' बेफोरखौ नायनानै बेफोरखौ फल' खालामनानै प्रेक्टिस खालामबानो नोंथांनि हेन्डराइटिंआ एकदम साफा आरो बिउटिफुल जागोन स' प्रेक्टिस खालाम मानो होनबा आं नैयाव लिरखाबायनो गुड हेन्डराइटिं इज अ पार्ट अफ एजुकेसन स' वी शुड मेक अ हेबिट अफ राइटिं बिउटिफुल हेन्डराइटिं एज वेल एज रिडिं फरायनायजों लोगोसे जोङो हेन्डराइटिंखौबो साफा एबा बिउटिफुल खालामनो नाजानांगौ Beautiful handwriting can attract the examiners while checking your exam answer scripts. माने beautiful handwriting आ एग्जामाव नोंनि बोहिखौ नायनायाव बै एग्जामनि बोहि नायग्राफोरखौबो एट्राक्ट खालामनो हायो आरो सेटिसफाइ खालामनो हायो we should always make practice of writing beautiful and attractive handwriting. Many people think beautiful handwriting is not important and necessary, but इथिं गाले गैला स' बेबायदि स' नोंथांमोना प्रेक्टिस खालाम गुड हेन्डराइटिं आरो बिउटिफुल हेन्डराइटिं लिरनो नाजा मानसिफोरनिफ्राय बाख्नायनायबो मोनो आरो